हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट्स लानानै फैलायबाय। आसा खालामो बे भिडिअखौ जोबजासिम लायलांगोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअ आपडेटनि टाइटलानो जादों देदला सोरखार जालाय। बियो मोनसे गोदान बैसागु मेथाइ। दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नायनानै लानो हासिगोन। बे भिडिअआव कास्ट महरै दं रिमि जिमि बासुमतारी आरो राजिब ब्रह्मा। लोगोफोर, बिथांमोननि बे भिडिअ जोबोरैनो मोजां जादों। मेथाइखौ रोजाबदों मेनका बासुमतारी आरो करियोग्राफर पूर्ण बासुमतारी। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय रिमि जिमि प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव होनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायना नादो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअनि गुसुं आपडेट्सआ बेनोसै।